RGS Raimona Golden Langur Eco Tourism Society তেখেতক মই সকল মেম্বাৰ্ছক লগ কৰিলোঁ আৰু আমাৰ 3 দিনীয়া ট্ৰেইনিং এটা গাইডছ ট্ৰেইনিঙৰ সম্পূৰ্ণ কৰি সাৰ্টিফিকেটছৰ আমি বিতৰণ কৰিলোঁ আৰু আমি খুব উৎসাহিত হৈছোঁ এটা আহি আৰু দেখিছোঁ ৰাইজৰ আৰু গাঁৱৰ ল'ৰা আৰু NGO ল'ৰাসকলে ইমান ধুনীয়াকৈ যাতে এটা পৰিৱেশ বনাইছে আৰু ৰাইমনাক টুৰিজমক সাকসেস কৰিবৰ কাৰণে যোনটো ষ্টেপছ লৈছে সকলোকে মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আশা কৰিছোঁ কি খুব সোনকালে এই এৰিয়াটো টুৰিজম এটা টুৰিজমত মানে হটস্পট হৈ গঠন হ'ব। থ্যাংক ইউ। আচ্ছা স্যার, दिनैनि बे मेलखौ मानि थाखाय लानाय जादों? दिनैनि बे मेलखौ लानायनि खारना जादों जोंहा रायमनायाव माने बे कुसुगाव डिविजननि आन्डाराव मोनसे रायमना नेशनल पार्क जाबाय। बे रायमना नेशनल पार्क जानायनि लगे लगे जोंहा मोनसे रायमना एरियानिफ्राय मोनसे माबा टीम आवग्रिनानै फैदों। बिथांमोना दा रायमना गोल्डन लेंगुर इको टूरिज्म सोसाइटी हिसाबै बिथांमोना बे टीमा आवगायबोनानै डिपार्टमेंट को मदद होनो थाखाय ओमफ्राय डिपार्टमेंटजों ज' जालायनानै डिपार्टमेंटाबो बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोङो बे दिनैनि बे प्रग्रामखौ जोङो बहाय जायगा रायमना कमिउनिटी हलाव लानाय जादों। दा बिथांमोननि उद्देश्यआ जाहैबाय मा, जिहेतु जोंना बहाय आगोलाव रायमना नेशनल पार्क जायाखैमोन, ओमफ्राय बहाय जोंना बिदि रायमना गोल्डन लिंगुर इको टूरिज्म सोसाइटीबो गैयामोन। किन्तु नैबे नेशनल पार्क जानाय लगे लगे बिथांमोना ओरैबायदि गोसो दुंनानै आवगायबोनानै दा डिपार्टमेंटजों मा धरननि हेल्प खालामफानो हागोन बा डिपार्टमेंटआ जोंखौ मा धरननि हेल्प होनो हागोन, दा जोङो बे प्रग्रामखौनो जों बहाय लानाय जादों। दा बे प्रग्रामनि दारैनो जोङो बहुद जोंनि रायजो राजानोबो मेसेज हरदों। जोंहा नैबे रायमना नेशनल पार्क जानाय लगे लगे जोंनि बे ओनसोलाव मा धरननि खामानिफोर हाबाफारिफोर फैगोन। दा बे हाबाफारिया जादों मा, सोरबा जोंनाव दावबायारिफोर फैगोन, टुरिस्टफोर फैयोबा जोंहा मा हाबा, जोंनि खामानिया मा, दा जों बे खामानिखौ मा धरननि मावलांबा मोजां जागोन आरो बिथांमोननि थाखाय जोङो बहाय रायमना ओनसोलाव जोङो मा धरननि थानाय जानाय बा बिथांमोनखौ बहाय जोंनि जायगाखौ नायहोनाय बा जोंनि बे रायमना नेशनल पार्कखौ नायहोनाय, जोंनि बे जायगाखौ जों बोरै बिथांमोनखौ दैबायनानै जोङो बोरै जोंनि बे ओनसोलखौ सारा पृथिबियाव वर्ल्डआव जाहाथे गोसारहैयो, फेमास जाहैयो, जों बे उद्देश्यखौ लानानै जोंनि दिनैनि प्रग्रामा बहाय जादों आरो।